खुलुमबाय लोगोफोर दिनै सिखारग्रोमोना आङो मोखां सुवाब्लानो मोनसे भिडिअ बानायबाय दे ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय मा आं नोंथांमोननि गेजेरावहाय मैया ना दाखालि मोनसे बड'लेण्ड बुब्लियावहाय मोनसे लाइभ माने टक श' जादोंमोन बे फरेस्ट मिनिस्टार फेरेंगाजों दा बेवहाय आं मोननैसो पइन्ट्स मोनबोदों आरो बे पइन्टखौ लानानै दिनै नोंथांमोनजों डिसकासन खालामनो नागिरदों नोंथांमोना नंगौ आरो नङा बे बाथ्राखौ नोंथांमोना कमेन्टआव कमेन्ट लिरबानो जाबाय आरो आं बेखौ नोंथांमोनखौ माने फोरमायहरबाय आरो स' बाथ्राया बेनो लोगोफोर दिनै माखासे फेरेंगा सारा माने जेनुइन माने माखासे जेनुइन ना फल्स मिथिया आङो खिन्थु बिथाङा पइन्टफोरखौ दे मेनसन खालामनानै होनदों बिथाङा जे होनदों एक नाम्बार खोथायाव बिथाङा होनदों जे थांनाय 17 बोसोराव बिटिसि आवहाय जेनेखि ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिहोदों जोंनि बर' समाजाव बेनो जाहैबाय मा जोंनि लाइमोनफोरखौ जौजों जुवाजों बिसोरखौहाय गेलेहोनानै बिसोरनि देहा सोलेरखौ नोरजिया खालामनानै बिथांमोननि लाइफखौ बरबाद खालामनायनि माने थासारिखौ लाबोनानै होफैदोंमोन जेनेखि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दा बे बाथ्राया बेसेबां जेनुइन नोंथांमोनासो बेखौ मिथिगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन जे रन्जित बसुमतारी सारा फल्स बुंदों ना नंखाय बुंदों एक नाम्बार पइन्टआ बे आरो मा बुंदों आङो थांनाय 17 बोसोराव लाइमोनफोरखौ आरो अल गथाय बिटिसि ओनसोलावनो जौ जुवा ड्राग्सजोंहाय माने गेलेहोदों आरो जायनि खराव दिनै देरफुनाय लाइमोन सेंग्राफोरखौ बिथांमोनहा दिनै नोरजिया खालामो 2 नाम्बार बाथ्राया बेनो बिथांमोनहा होननाय बायदिबा थांनाय 17 बोसोराव मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो एरियायावहाय माने बिपि एबा केम्प दोनदोंमोन होनना बुंदों केम्प आरो बैफोर केम्पआव जे लाइमोनफोरखौ दोननानै बिथांमोननोथ' जेबो खुनु थांना थानायनि स्टाफं खालामनानै होनो हादिया थेवब्लाबो बिथांमोना तास गेलेनाय जुवा गेलेनाय बेखौ फोरोंदों अफिसाव थानानै सानफ्रामबो तास गेलेनाय जुवा गेलेनायखौ फोरोंदों आरो बिथांमोना जाहैबाय जौ बायनानै होदों जौ बायनानै बिथांमोनखौ जौ फाग्ला खालामजोबदों आरो बिसोरनि मेलेमखौ गाज्रि खालामदों जाय बिथांमोना दिनै मा होनना बुंदों न' बाङाव थानानैब्लाबो बिथांमोना खुनु मोनसे गावनि न'खर संसारखौ दाहैनो हानाय बे अबस्थासिम खालामनानै होआखै बे बाथ्राखौ बिथाङाबो फोरमायदों दा बे बाथ्राया बेसेबां जेनुइन नोंथांमोना माने कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो बिथाङा नंखायखौ बुंदों ना फल्सखौ बुंदों बेखौ आंनिफ्राय कुइसन सिखारबाय दा नोंथांमोना मोजाङै सानहर आरो जानला मोनला कमेन्टखौ लिरलाबानो जाया मोजाङै बाथ्राफोरखौ सिरियास बुजिनानै नोंथांमोना लिरनो हागोन बे बाथ्रा 3 नाम्बार बाथ्रायाव दङ 3 नाम्बार बाथ्रायाव होननाय बायदिब्ला जेरैबायदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया साख्रिखौ होदोंमोन नंगौ बिथाङा बिभिन्न डिपार्टमेन्टआव साख्रि बाख्रिखौ होदों नाथाय होनायनि गेजेराव दिनै बिथांमोना जायफोर साख्रिखौ होलांदों बिथांमोना रेगुलाराइज खालामनानै होनो हादिया बिथांमोना गोबां साख्रिफोरखौनो रेगुलार खालामनानै होलाङाखिसै जाय बिथांमोना दिनै कनस्ट्राक्सन बा सोरबाया फिक्स पे बेफोरबायदियाव थानानै बिथांमोना भुगिनांबाय जायखौ दिनै बिथांखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ फैनाय लोगो लोगोनो बै जायफोरनाखि कनस्ट्राक्सनाव दंमोन जायफोरनाखि फिक्स पे जानाय दंमोन बिथां साख्रिआवलाफोरखौ दिनै रेगुलाराइज खालामनानै दानि बिटिआर गभर्नमेन्टआ खालामनानै होबाय स' बे बाथ्राया नंगौ ना नङा बे नोंथांमोननि सायाव आखायाव दिनै बिथाङा जे बाथ्राखौ फोरमायदों आंबो नोंथांमोनजों डिसकासन खालामनो होननानै बेखौनो आं लानानै फैदों आरो दङ जे नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनो लाबावदों जे बेनो जाहैबाय मा जोंनि बिटिआर हालामावहाय थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेखौ हाग्रामा सरकारा मावाखै बिथांमोना डेभेलपमेन्टनि मुं लाबोनानै माने मुङाव गुबुननि मावनाय फटकखौ गुबुनाव खेबनाय गुबुननि दालां मावनायखौ गुबुननि जाखानाय दालांखौ खेबनाय गुबुननि लामा मावनांगौखौ गुबुननि जाखानाय लामाखौ खेबनानै बिथांमोनहा दिनै दिन्थिबाय आरो थाखा लुथिनानै जानाय बेफोर थासारिया गोबां जादों सोरनिबा आइ न'खौ सोरनोबा हरनाय सोरनिबानि आइडिनि न'खौ गुबुननो लानानै होनाय बेफोरबायदि थासारिखौबो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना मावनानै थाखा लुथिनाय खालि लुथिनायनि खामानिखौ मावनो थांबाय बे बाथ्राखौ बुंदों दा बेसेबां जेनुइन आं मिथिया नोंथांमोनासो मिथिगौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन
आरो बिनि गेजेराव बिथाङा आरो मोनसे गोनांथार बाथ्रा सिरियास मोस्ट सिरियास बाथ्रा बुंबावदों बे बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनि नोंथांमोनहा दिनै मोजाङै गोसोआव गोलैबो हागोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामा सरकारा मा मावदों मा मावा बिपिएफ सरकारा मा मावदों मा मावा नैबे उन्दै खि गोरलैनिफ्रायनो खुनु मोनसे रावबो मानसिफ्रा फ्रिडमलि उदाङै खुनु मोनसे बुंनो हानायनि राइट्स गैयामोन एबा मोनथायखौ मोनामोन सोरबा जुदि सरकारनि बिहिया बुङोब्ला बेहा बिनि लाइफआ गिनांगौ दङमोन सोरबा जुदि ओरैबायदि मोनसे थासारिनि गेजेरजों बिथाङा भुगिनांगोन बेखौ बिथाङा फोरमायना होदों माब्रै दिनै सरकारा हाग्रामा सरकारा माने उमुक मावाखै सुबुं मावाखै होननानै जुदि बिथांखौ बुङोब्ला दानो बिनि न'आव थांनानै मानसि थिननानै बे मानसिखौ दैखांना लाबोगोन हयथ' बेखौ माबा मोनसे खालामगोन हयथ' बिनि जिउजों गेलेगोन बेफोरबायदि थासारिया जादों होननानै बुंदों माने सरकारनि बिरोधि कमेन्ट लिरबानो सरकारनि बिरोधि कमेन्टफोर बुंबानो दिनैनि थारिखआवहाय बै समाव माने बिथांमोना नागिरोमोन मानसिखौ आरो नागिरनानै बेखौ माने जब्द खालामनानै दोनोमोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों दा बे बाथ्राया बेसेबां सिरियास नोंथांमोना बुजिदो आरो नोंथांमोना कमेन्टखौ लिरदो आरो बेनिखायनो बिथाङा बुंदों दिनैनि समाव जे समनिफ्राय इउपिपिएल गभर्नमेन्टआ फैदों जाय समाव इउपिपिएल सरकारा फैदों बे इउपिपिएल सरकार फैनायनि लोगो लोगोनो दिनै गासैबो उन्दै खि गोरलैनिफ्रायनो सुबुंफ्रा दिनै फ्रिडमै सरकारनि हेंथा बुंनो हानाय पावारखौ मोनदों फ्रिडम अफ स्पिचखौ मोनफुंनो हादों होननानै बिथाङा बुंदों दिनै सोरबाया सरकारनि बिरोधि बाथ्रा बुंदों बिटिआर गभर्नमेन्टनि सरकारनि बाथ्रा बुंदों जों बिथाङा बुंनो होदों जों जेबो खालामाखै बिथाङा बुं राय जोंनि सरकारा गाज्रि मावदोंबा जोंखौ राय नाथाय बिथांमोनहा जेबो खालामाखै होननानै बिथाङा बुंदों नंगौ थारैनो जोङो नुयोबा नुनो मोनो कि दिनैनि थारिखआवहाय ससियेल मिडिया जुगनि गेजेरजोंबानो होन बा इउटुबनि गेजेरजोंबानो होन दिनै गोबां सुबुंफ्रा सरकारखौ जुग' रायो नाथाय रायसेयावबो दिनै सरकारा जेबो इनिसियेटिभ लायाखै बिथांनि सायाव बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोननो सालिजारि खालाम आरो दिनै बेफोरबायदि रायनाय सोंख्रिनाय थासारिया जुदि बै समाव बिटिसि सुक्तिनि समाव एबा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिटिसिआवहाय जानायमोनब्ला बिथांमोननि जिउआव बासिगौमोन ना मोनसे गेदेर कुइसन सिखारदों बिनिखाय नोंथांमोनानो रायजो राजाफ्रानो मिथिखागौ हिसाबै जों मानो थगायदों सैथोखौ सैथो बुं जेब्लायबो सैथोखौ नंखाय खालामनानै दाबुं आरो नंखायखौ सैथो खालामनानै दाबुं आरो गुबुननि माने जिउजोंबो जों गेलेनांगौ दरकार गैया गथिखे आंनि बे भिडिअखौ बानायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा आङो नोंथांमोननि गेजेराव कुइसन खालामदों दा बिथां पेरेंगा सारनि बुंनाय बैफोर बुंबोनाय गासैबो बाथ्राफ्रा ओंथि दंना गैया आरो बाथ्राया जेनुइन ना फल्स सोरनि जिउजों गेलेदों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय स' बेखिनि थाखायसो आं नोंथांमोनखौ साननानै नायनानै बुजिनायनि थाखायसो आङो बे थासारिखौ खालामदों आरो बिथांमोना होनदों दिनै सान्थि जादों 100% सान्थिया फैदोंना फैयाखै नोंथांमोनाबो नायबानो जाबाय उदां अख्राङाव हरना गुना दिनै मानसिफ्रा बेरायनो हादोंना हायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बिनि गेजेराव कमेन्ट लिरबानो जाबाय आरोखि बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै आङो फैदों लोगोफोर दा आं बेखिनिखौनो बानायबाय नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय बास बेनि गेजेराव आंनि बुंनाया बेसेबां नंगौ नङा खिन्थु आङो रावनिबो एजेन्ट नङा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनाय जाखाबाय लोगोफोर थेंक इउ